नेहा बर'नि मिलौदो गारांजों खननाय नोंथांमोना खोनानो मोनगोन दोंसे गोदान बर' मेथाइ। बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर कनकसा बर'नि सुजुनाय, देंखो होनाय आरो बिथांनिनो आंगो फिसाजो थरायना नेहा बर'नि मिलौदो गारांजों रोजाबनायाव नोंथांमोना खोनानो मोनगोन लाफाफा मुंनि दोंसे गोदान बर' मेथाइ। मैया गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो सानजा गुवाहाटी दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु आरो फैगौ 11 मे खालाराव खुंफुंजानो गोनां गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै आमसिं भेलि एकाडेमि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेल जानानै थाङो। बे मेलावनो गुवाहाटी जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनाय जायो। बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि रांगिरि मुस्रि कनकसा बर' बिथाङा। लोगोसेयैनो बे मेलाव थरायना नेहा बर'नि मिलौदो गारांजों रोजाबनाय दोंसे गोदान बर' मेथाइ लाफाफा लाफाफा बे मेथाइखौ बेखेवनाय जायो एबा रिलिज होनाय जायो। लाफाफा मुंनि बे गोदान बर' मेथाइखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि मुस्रि देबेन ब्रह्म बिथाङा। कनकसा बर'नि सुजुनाय, देंखो होनाय आरो नेहा बर'नि मिलौदो गारांजों खननाय गोदान बर' मेथाइ लाफाफा लाफाफाखौ GSY बिबार फिल्म प्रडाक्शन मुंनि इउटुब चेनेलाव मोननो हागोन।